खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरना लाहरनाय थालायबाय आरो ना सनाफोर मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय 9टा जाबाय दा टाइमा ओमफ्राय ओंखारलायबाय जोङो स्कुलाव दिनै पेपार चेकिं दं आरो ना दाख्लै टेस्ट परिखा जानायनि फिसाजोनि पेपार चेकिं दं बेहायनो थांनो ओंखारगासिनो दं जों आं ओंखारखांबाय फिसाजो दा ड्रेस गानगासिनो दं आरो ना थ' सनाफोर नायलां दिनै अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं वेलकाम खालायो आरो ना सनाफोर नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि सानदुङानो नै अयथासार फुङाव दसे अखा हालायबाय ओमफ्राय दा ओरैबायदि दुंखावनानै होलायबाय आरो ना गोलैखांबाय बिसिनानिफ्राय गान्दु सायाव गाखोयोना गान्दुखौ आं जाबखोनानै दोनो गोजौनो ओमफ्राय गान्दु सानिफ्रायनो खर' माथायावनो बबाव नांजाखो खर'आवनो थांखाव होनायलायनाय नांजाखादों गावबो दुस्थ'थारना दल'खौनो थाया बिमायाबो बहा नायस्लाबबाय थानो हानो खामानिबो थायो माबो थायो आं देलायबाय थादोंमोन आरो ना आंनि खाथियावनो दंमोन मालाबानो गान्दुआव बिसिनायाव थांनानै गाखोहैबाय बे गोलैबाय गोजा जालायलायबाय नै मबाइलावसो सिनायाखै थ' नायलांबाय थादो सनाफोर एसे देखायनोसै आरो ना जोंनाथ' स्कुलाव गैया बेबायदि भिडिअ माबानाय स्कुलाव माने सिङाव बिदि पेपार चेकिं खालामहैबा माबा माने मबाइल केमेरा खेबनो मोना आरो ना दा चान्स मोनबा खेबखोमानो मोनबा खेबसै खेबनो मोनाबाल'थ' खुगाजोंनो खोन्थानोसै आरो ना बेसेबां मोनदों आंनि फिसाजोआ नायलांबाय था सनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसै आरो ना दिनैनि सानसेनि भिडिअनि गेजेरजों दे होमबालाय ओंखारबाय थानोसै ओंखारखांबाय खानाय हेबनानै होनां फिसाजोनि खानायाबो लावथारबाय खानायखौ हास'नानै हो होन्दोंना सनानिखौ मालाय हास'आ फिसाजों मालाय हास' होलायलाया आरो ना गावबो हास'खाया ओमफ्राय बिफायाबो हास' होआ नालाय ओंखायनो हास'आनो मालाय गोलाव लाथारबाय खस्थ' बिमायासो ओमफ्रायो अबा थांबा माबा नै सासेया इसे नै माबेलाय हायलाय मादे औ हाय आं गोलैदों होनलाय बेहाय नांदों खल'आव नांदों होन खल'आव नांदों आंना दाम नांदों होन दाम नांदों खल'आव मादैमोन होन आया मानो दांखो गावासो र' ओंखारबाय सनाफोरजों थांगोनसै थांनोनो लाजिदों बेसेबांबा बुरजा नाम्बार मोनो जोब्बाय नै हालेवजोब्बाय नै मैया ट्रेक्टरजों आरामनो ओरैनो हालेवथ'वाखै थांसै खारलांगोरबाय हनै नाम्बाराबा माबायदि मोनो थांनोनो लाजियोसो आरोना आङो नायनानै फैनोसै नायखानांगोन ना गावनि फिसानि मार्कखौलाय थ' थांगोनसै सनाफोर आंहाथ' बे मोनफ्रोमबो भिडिअआवनो बे दालांखौ होफानो मोनाबा गोजोना आरोना सनाफोर ओंखायनो आंहा होफाथारो बार खोलो खोलो बिराद मोजां बार बारदों सान्दुंआबो बारा गैलालाय नै दसेनो दोमैयो दसेनो हानो माबायो सान्दुं थां दुङो मोनफैबाय सनाफोर स्कुलाव जोङो हाबगोनसै नै सासेया उन्दुबोबायसो टाइमिंआ 8टानिफ्राय 11टासिममोन नालाय 10:30 जाबाय दा थांबायानो खोमा मालाय नायै मानसिफ्रा थांगासिनो दं नायै थांगासिनो दं नै भिर नङा आंना फिसाजोनि स्कुला बेनो क'क्राझार डन बस्क' बावोना बिमाया फैबाय थाया नालाय रुमखौनो आन्दायबाय थायो आंहा बावबाय थायो गोजौआव गाखोलांसै
थ' नायखांबाय सनाफोर थांफिननोसै जोङो नै अखाबो हाफिनसैलाय बिदिनोसै गथ'फोरनि फरायनाय आरो माथो होनबावनो 30 मार्कनि जादोंमोन नालाय 30 मोनजोबासै एसे खम मोनबाय आरोना थ' सिङाव एलाव गैया नालाय भिडिअ खालायनो सिङावनो मास्टारफोरनि खाथियावनो चेकिं खालायनांगौ ओंखायनो भिडिअ खालायनो हायासै आरोना जों न'आव थांफिनगोनसै सनाफोरनि अखा हानोसै सासेयाबो उन्दुबाय नै थ' सनाफा न'आव सफैफिनबाय जोङो अखा हाथारनोसै नै बोथोराबो मेंलायबाय थांनानै फैनानै संनांगौ खावनांगौ बायोहाय मेंबाय दोखोनो ना बिदै जानो लुबैदों ना बिदै लाबोफादां ओमफ्राय नै थाइजौ लाबोफादां बायनानै मेथाइ मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै संबाय थानोसै र' सनाफोर दसे रेस्ट लानानै नै आं संबाय आरोना नै माबा मा होनो ना बिदै एवबाय ओरै सबाय बिमा आलु भाजा ओमफ्रायो ओजोंहाय सयाबिनजों मैथा सनाफोर ना बिदैयाबो मोनबाय ओरै भाजायाबो मोनखांबाय ओरै माबानि थाखाय मैथानि थाखाय सयाबिन एवगासिनो दं आङो थाइजौबो जाफागोन दिनै थाइजौ बानलु गोरान एवबाय थ' सनाफोर मोनबाय नालाय आरो माथोबाव जानोसै दिनै भाजा सबाय बिमा आलु भाजा मैथा सयाबिन ना बिदै थाइजौ जानाय नायनोसै आं दिनै ओंखामजों बारा गोथाव मोना थेवबो दिनै जानोसै आरोना मानसिफोरखौ जानाय नुयोना गोथाव नुयो मानसिफोरनि जानाय नुनायखौ ओंखायनो आंबो जानोसै बानलु गोरान लाबाय नै दा नायदोलाय सनाफोर एसे जानोसैलाय सानसुनि बेजोंनो गोथाव जानोसैलाय मोनग्रो मोना बोथोराबो थान्दा मोजांथार बारा गरम नंलालाय नै अखा हाखांबावलायबाय नालाय जानोसै दे सनाफोर गोथाव जाथारदों हारा गैयै अमा बेदर होलाय ओंखाम एसे जागोन खोमा थाइजौखौबो जानो नागिरदों बिराद गोदै थाइजौआ बबेबा बाजारनिफ्राय बायना लाबोनाय आङो सोर आं बायदि बिदि गोदान जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरलाय सनाफोर थ' आगैमोना ना बिदै जानो मोजां मोनो ना मोना आं बिराद मोजां मोनो आरो ना बिदै जानो